सिमब्रेनाय बार बायदि हेलौ लोगोफोर र' मिउजिकखौ बन्द' खालामदों नोंबा कपिराइट फैगोन ना हेलौ लोगोफोर बन्द' खालामदोंलाय बाबु जों आलासि जानो फैदों आनैमोननाव खान्थालगुरियाव आरो बिराद मोजां नुखानोसै माथो मोसाग्रा फैबा मोसाफानांगोन मिस्टार डन जों आनैनाव फैदो आरोना बैसागुनि आलासि जानो फैदो ओमफ्राय बिसोरो बाजै मोना संगासिनो आदामोना ओमफ्राय जों दासो सफैदों नालाय एसे जिरायथ'बाय आरो एसे लेट जाबाय जों फैनाया ओमफ्राय जेन्थ'का देदोंमोन आं गोमो गोमो जादों देहाखै फोननाया नांदो खानायाव फोनदोंमोन आङो लोगोफोर दसे उनाव जों बेरायगोनबा बैथिंजाय आरो मानास जिं जों बेरायहैगोन नोंथांमोननोबो देखायनो लागोन जोङो बाजैया मा संदोंबा नायहैनि र' दाउ होनाय फिथाइ ओइ नै फिसा माबा माबि दङ जुखामागा दायो बेरायहैगोन थांनि ओमफ्राय नोंखौलाय माथो फैनायनिफ्रायनो दहाय लामायाव मा खिथादोंमोन माबा फट'खौ नायनाय मोनसे मोजां जायाखै सबके हेलौ लोगोफोर बैसागोनि बयखौबो मा होनो गोजोननाय हामलाय खुलुमबाय सिबिनाय जासिबाय मोजाङैनो ओमफ्राय आरो मा बुंबावनो जोंबो मोजाङै गतिके हिन्जाव गोदानखौ नुहांमारदो हिन्जाव गोदान जाबाय थानांगौ आंलाय हालिखौ इदि लानायखौ इदि नुदो ओरै थाबाय नुगोन आरो बिदि नुदो आरोना लोगोफोर बिनि थाखाय लाइक खालामबानो जाबाय आरोखि इदि होनबाय जोंना बैसागुनिया दाउ हांदो सिमब्रेनाय बार बायदि दाला मोखांखौ लानानै एसे बेरायलांनो फैदो लोगोफोर गन्थङा गोलावलाव मोनबालाय समायना नुगौमोनसै आरोखि एसे बेरायनो फैबायहाय नै नायथिंदो लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नै आं फास्रा गांनै गांथाम लानानै फैदों मबाइल ओंखाम ओरै जाखांनायावनो मानायावनो गोबाव जाबाय मागौ बिराद सान्दि दं हे राम नै लोगोफोर नै आलाइसानि न' खाथियावनो माने माइबो गायदों आरो मालाय नै माइयाबो ओंखारनोसैयानो जं देखो खोलो बारबादो नै मालाय माइबो गायदों हनै मोना सेर लोगोफोर बाय ये देखो र' लेथाखौनो मा जायो आसथामोन गोसोबलायनाखै संख्रि लाबोदोंमोन आं सोरलांख' हाबाय दं आरोना मायबा रायलायदोंमोन इसोरखौनो आंखौ बाजै बायदि होनदोंमोन खोमा दाउ सावनाय ना स्पेसियेल माबानि बैसागुनि स्पेसियेल गासिबो बिराद जानायानो जानाय दे जादो नै दैया